नै आसोलफोरा लाबोबाय जांग्रां जुंग्रां किलु फालु बुस्थुफोरखौ जम बुस्थुफोरखौनो बाहायबाय थायो बिसोरो नै एला बसा बेनोदां हेदा डेन्जारसो मानसियाबो दायो बिथिं बेखौ दानजोबसिगोन आरोना नै नस्थ' खालामजोबसिगोन बिलाइ बिजौ बिजौखौ माबायदि दानो नायदो नोंसोर दायो लागावबाय बिथिंखौ दानखांजोब्बाय बिथिंखौ दानगासिनो आरोना नै ओरै सानसेयाव हायनो हाया नायनोसै र' दायो बिथिंखौ दानजोब्बाय दाननानैनो दा नै बिथिं मोनफैबाय आरोना बारा गैला दानबोगासिनो नै
बारा गैला जोबसिगोन नै बैथिं खावसेया जोबबोबाय दा बिथिं लसै नै सानसेयाव जोबनायबाथ' मोजांमोनलै नै इसां गैला आरोना गैनायालाय दा बिसोर हाग्राफोरासो मा खालामनोसै जियानो जा जोबगबाय आरोना नै जेने थेने ओइथिं एसेल' दंबावो नै जोब्बायानो होनदो आरोना सानसे लाबायलै हाखवा हाखवा मेचिना रेस्ट लालायलायनांदों सान्दुंआबो देन्जार नै जोबगबाय हावा खलम होनना बुङो आरोना बेखौ सायाव राननायखौ आरो मा बुंबावो मिथिला आं बेसेबांखौनो मिथियो आं जोब्बायानो दाननायाथ' एसेल'सै आरोना सानसेयाव 400 लायो बिसोरो 400 हाजिराखौ आरो मेचिना 200 टाका 400 आरो 200 बा 600 आरो थावा एक्सट्रा थाङो आरोना गोगोमैनो खिन्थु खामानिया थाब जायो जानायालाय